बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 4सेथि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंगा थामथि थैनाय गोसोखां सान आरो बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि सनाथि मायथाइ बोसोर फालिथाय हाबाफारि खुंफुंनाया दिनै थुंगेबाय। बर' थुनलाइयारि आफादा सनाथि मायथाइ बोसोर फालिथाय आरो लकेश्वर ब्रह्मनि थामथि थैनाय गोसोखांथि सानखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादोंमोन आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गेवलां मेल आरो बान्था राननाय हाबाफारि लानाय जायो। बर' थुनलाइयारि आफादा बे साननैनि हाबाफारियाव मेथाइ रोजाबनाय, खन्थाइ आवरायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, मोसानाय बादायनाय बायदि बादायलायनाय खुंफुंदोंमोन आरो बे हाबाफारिनिनो साबसिन बादायारि हिसाबै सालबारि कलेजआ सानजारां देरहासार बान्थाखौ मोननो हायो आरो साबसिन आब्रुथि गोनां बिरेन्द्रगिरि देरहासार बान्थाखौ मोननो हायो। क'क्राझार हिनजावसा कलेजआ बे जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी लोगोसे बुंथिगिरि आलासि महरै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लायो आरो बे हाबाफारियाव नीलकान्त गयारीया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बियो साना थारैनो बिजनि हालामनो नङा, बियो दुलाराय बर'फोरनि थाखायनो मोनसे गोसोखांथावना सान। मानोना प्रफेसर लकेश्वर ब्रह्म, जों जायखौ सानजारां लकेश्वर ब्रह्म होननानै बुंदों, बिथाङा अकल बिजनिनि थाखायल' नङा, बिथाङा जि खामानि मावदों बर' हारिनि थाखाय मावदों। बिथाङा जि खामानि मावदों बर' थुनलाइ, बर'नि राव, बर'नि हारिमु, बर'नि सोदोमस्रि, बर'नि थामोनथा, बर'नि सिनायथिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। आरो आं बेखायनो बे समावहाय बिथांखौ बिजनि हालामनिल' होननानै आं बुंनो लुबैयाखै। बिथाङा बर'फोरनिनो सासे माने गोजों हाथरखि, बिथाङा बर'निनो सासे सम्पद होननानै आं बुंदों। दिनै बिखौ बिथांखौ गोसोखांनानै बिजनि सोलोंसालिमायाव जा मोनसे साननैनि हाबाफारि लादों, बे थारैनो जोबोद बाख्नायथावना जादों। आरो बेवहाय फैनानै नुफैबाय जे जोंहा आसामनि गुबुन गुबुन सोलोंसालिमानि गासै गं 21नि माने सोलोंसालिमानि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। बे थारैनो थुलुंगाखांथाव आरो बेनि गेजेरजों जों जि मोनसे मेसेजखौ दिनै मोनहोनो हादों जे सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथांनि बिहोमायारि थारैनो बर'फोरनि थाखाय बर' हारिखौ आथिखालनि बिथाथियाव सफैहोनो हानायाव, नंगौ बिथाङा अबथिरा थैदों, अबथिरा बिथांखौ जों खोमानो गोनां जादों, नाथाय बिथांनि बिहोमाया हारियाव जोबनो गैया। बर' बिजाबनि आंखालनि जि जेंना, बेफोर जेंनाया नंगौ थारैनो नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों, नाथाय बे जेंनाखौ लासै लासै जों सुस्रांनो थांबाय थादों आरो बिनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा जोबनो गैयै जों खामानि मावदों, कनसिस्टेन्टलि जों खामानि मावबाय थादों। देग्लायबो हायार सेकेन्डारिनि बा थाखो 11 आरो 12नि बिजाबा नंगौ एसे उनाव सफैदों, नाथाय जोङो फैगोन बोसोराव बेखौ जों उनाव सफैहोआ, हानायमानि जों सिगां सफैगोन। आनजादनि बेलायावबो बर'नि बहिखौ सोर नायगोन, बेफोर गोबां बाथ्रा फैदों, बेफोर जेंनाखौबो जों बोरै हायो सुस्रांजोबगोन, जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा जेबो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जाया। बे बिथिङाव जों नोजोर होबाय थादों, जों नोजोर होबाय थागोन आरो जों खामानि मावबाय थादों। बेनि डिस्टिंक्ट जुदि डाटाखौ जों मोनोब्ला जों बेनि सायाव बुंनो हागोन, खिन्थु जोंनाव दासिमबो बेयो रोखा मोनसे प्रमाण जोंनि आखायाव गैया। बेखौ जुदि जों प्रमाण हिसाबै मोनोब्ला जों बिनि सायाव जों माने मा राहा लानांगौ जों लागोन। मोनसे अंकिलिकां ब्रह्म बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 4सेथि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंगा थामथि थैनाय गोसोखां सान आरो बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि सनाथि मायथाइ बोसोर फालिथाय हाबाफारि खुंफुंनाया दिनै थुंगेबाय। बर' थुनलाइयारि आफादा सनाथि मायथाइ बोसोर फालिथाय आरो लकेश्वर ब्रह्मनि थामथि थैनाय गोसोखांथि सानखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादोंमोन आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गेवलां मेल आरो बान्था राननाय हाबाफारि लानाय जायो। बर' थुनलाइयारि आफादा बे साननैनि हाबाफारियाव मेथाइ रोजाबनाय, खन्थाइ आवरायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, मोसानाय बादायनाय
बायदि बादायलायनाय खुंफुंदोंमोन आरो बे हाबाफारिनिनो साबसिन बादायारि हिसाबै सालबारि कलेजआ सानजारां देरहासार बान्थाखौ मोननो हायो आरो साबसिन आब्रुथि गोनां बिरेन्द्रगिरि देरहासार बान्थाखौ मोननो हायो। क'क्राझार हिनजावसा कलेजआ बे जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी लोगोसे बुंथिगिरि आलासि महरै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लायो आरो बे हाबाफारियाव नीलकान्त गयारीया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बेयो साना थारैनो बिजनि हालामनो नङा बेयो दुलाराय बर'फोरनि थाखायनो मोनसे गोसोखांथावना सान। मानोना प्रफेसर लकेश्वर ब्रह्म जों जायखौ सानजारां लकेश्वर ब्रह्म होननानै बुंदों बिथाङा अकल बिजनिनि थाखायल' नङा, बिथाङा जि खामानि मावदों बर' हारिनि थाखाय मावदों। बिथाङा जि खामानि मावलांदों बर' थुनलाइ, बर'नि राव, बर'नि हारिमु, बर'नि सोदोमस्रि, बर'नि थामोनथा, बर'नि सिनायथिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। आरो आं बेखायनो बे समावहाय बिथांखौ बिजनि हालामनिल' होननानै आं बुंनो लुबैयाखै। बिथाङा बर'फोरनिनो सासे माने गोजों हाथरखि, बिथाङा बर'निनो सासे सम्पद होननानै आं बुंदों। दिनै बिथांखौ गोसोखांनानै बिजनि सोलोंसालिमायाव जा मोनसे साननैनि हाबाफारि लादों बे थारैनो जोबोद बाख्नायथावना जादों। आरो बेवहाय फैनानै नुफैबाय जे जोंहा आसामनि गुबुन गुबुन सोलोंसालिमानि गासै गं 21नि माने सोलोंसालिमानि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। बे थारैनो थुलुंगाखांथाव। आरो बेनि गेजेरजों जों जि मोनसे मेसेजखौ दिनै मोनहोनो हादों जे सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथांनि बिहोमायारि थारैनो बर'फोरनि थाखाय बर' हारिखौ आथिखालनि बिथाथियाव सफैहोनो हानायाव नंगौ बिथाङा अबथिरा थैदों, अबथिरा बिथांखौ जों खोमानो गोनां जादों, नाथाय बिथांनि बिहोमाया हारियाव जोबनो गैया। बर' बिजाबनि आंखालनि जि जेंना, बेफोर जेंनाया नंगौ थारैनो नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों, नाथाय बे जेंनाखौ लासै लासै जों सुस्रांनो थांबाय थादों। आरो बिनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा जोबनो गैयै जों खामानि मावदों, कनसिस्टेन्टलि जों खामानि मावबाय थादों। देग्लायबो हायार सेकेन्डारिनि बा थाखो 11 आरो 12नि बिजाबा नंगौ एसे उनाव सफैदों, नाथाय जोङो फैगोन बोसोराव बेखौ जों उनाव सफैहोआ, हानायमानि जों सिगां सफैगोन। आनजादनि बेलायावबो बर'नि बहिखौ सोर नायगोन, बेफोर गोबां बाथ्रा फैदों। बेफोर जेंनाखौबो जों बोरै हायो सुस्रांजोबगोन, जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा जेबो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जाया। बे बिथिङाव जों नोजोर होबाय थादों, जों नोजोर होबाय थागोन आरो जों खामानि मावबाय थादों। बेनि डिस्टिंक्ट जुदि डाटाखौ जों मोनोब्ला जों बेनि सायाव बुंनो हागोन, खिन्थु जोंनाव दासिमबो बेयो रोखा मोनसे प्रमाण जोंनि आखायाव गैया। बेखौ जुदि जों प्रमाण हिसाबै मोनोब्ला जों बिनि सायाव जों माने मा राहा लानांगौ जों लागोन। मोनसे फोसावथाय